সরকার চলে আসে এই সরকারের কি দিলে কি আমার নি দিলে কি বিচার মাল জানতে পারি হাগ্রামা রিজেক মাল আমার কামনা হাগ্রামা এটা তো বিদায় সময় जय बर' हारिनि नोंथांमोननि गेजेराव गोदान मोनसे आपडेट आं दिनै लानानै फैदों नोंथांमोननि गेजेराव ससे भिडिअ क्लिप होगोरगोन फुल मुस्लिमफ्रा माइनरिटि सुबुंफ्रा दिनै मा बाथ्रा बुंदों स्पष्ट नोंथांमोननो होजोबगोन आं दिनै नोंथांमोना नायगोर भिडिअखौ क्लिपखौ नायगोरदो বিপিএফ মানে বিজেপি বিজেপি মানে বিপিএফ হিমন্ত বিশ্ব শর্মার পৰা পৰিত্ৰাণ পাব খুজিছে আৰু বিপিএফক এটা ভোট দিয়া মানে এইটো বিজেপিক ভোট দিয়া বিপিএফ মানে বিজেপি বিজেপি মানে বিপিএফ বেছিভাগ মানুহে এইবাৰ চিন্তা কৰি আছে যে বিটিচিৰ পৰা একদম পলিঅ' মুখিলে যেনেকৈ বিজেপি কাট কৰিছে তেনেকৈ এইবাৰ বিপিএফক কাট কৰি দিব লাগে কাৰণে এটি ষ্টাইল হৈছে UPPLৰ প্ৰাৰ্থী আমাৰ ৰঞ্জিত বসুমতাৰী ছাৰক ট্ৰেক্টৰৰ ছবিত ভোট দি জিতাই দিব কম সিদ্ধি সমষ্টিত যেনেকৈ আমি 80% ভোট দি জিতাই দিছিলোঁ মানে আমাক এইবাৰ একদম 99% ভোট লৈ আনি জিতাই দিব বুলি এইটো প্ৰতিশ্ৰুতি দিলে दिनै जोङो गोरिब गुन्द्रा न'खरनि मानसि दिनै फिसाइफ्रा जोंना दाबसेयाव दिनै खामानि दामानि मावनानै खस्थ' मावनानै जानाय फिसाफोर दिनै फरायनाय दङ जोङो थाइसे थाइनै जे मोन्दोंमोन बेजोंनो जों दिनै न'खराव एसे एनै सोलिनानै दंमोन दा बे सोलिनाया जोंना गैला जोङो नुबाय नोंथांमोना दिनै मिन्थिनो हाबाय नङा होमबा दिनै माइनरिटि सुबुंफ्रा दिनै मा बुंखो दिनै माइनरिटि सुबुंफ्रा बिथांमोननि दिनै गावै थांनानै दिनै मोनसे प्रसार सलायदों बेनो जाहैबाय मा जे बिथांमोना जाहैबाय मा ओइबार एनडिए एलायन्स माने बिटिसि आवहाय एनडिए एलायन्सनो भट होआ तारमाने एनडिए माने बिपिएफ ना माने एनडिए नो भट होनाय माने बिपिएफ नो भट होनाय बे खोथाखौ दिनै स्पष्ट आरो रोखा खालामना होदों सोरो माइनरिटि सुबुंफ्रा स' बिनिखायनो बिटिआर हालामनि बे 15 कनस्टिटुयेन्सियाव जे मोनफ्रोमबो माइनरिटि सुबुंफ्रा दिनै बुंदों मुस्लिमफ्रा ओइबार मा बिपिएफनो भट होआ सोर होगोन जायबायदि बिथांमोनहा दिनै बिथांमोनहा बुंदों जायबायदि बिथांमोनहा हारिनि मुङाव दालाल जानानै खामानि मावदों स' बिथांमोनहाल' होगोन होननानै खिन्थु रायजो राजाफ्रा रावबो ओइबारनि समाव बिपिएफनि जानानै भट होनाय नङा बे खोथाखौ आं बुङाखै माइनरिटि सुबुंफ्रा बुंदों दहाय आं नोंसोरनो भिडिअखौ होखाबाय क्लियार जाबाय नङा होमबा अब्ला बिथांमोना मानि थाखाय बिथांमोना बिटिसिआव देरहा होनानै बिपिएफखौ आरो दा एमएलएखौ मानि थाखाय देरहा होआ बिपिएफखौ कुइसना बेनो नङा होमबा बे कुइसना बे आरो मानि थाखाय UPPLआ बिटिसिआव जेना कुइसना बेबो मोनसे दे बिटिसिआव जेब्लानाखि UPPLआ सरकार दंमोन सरकार थानाय समाव बिथांमोना सोरजों एलायन्स जायामोन बिजेपिजों थानानै बिथांमोना सरकार जादोंमोन बिनिखाय बिजेपियाथ' आसामाव ओरैबायदि इलेक्सन खालामबाय बेखौ माइनरिटिफ्रा सहायनो हायाखै बिथांमोननि बिखा बिख्लो गोरबोआ दिनै सौफ्रिदों फेन्टे जायनि खालाव बिथांमोनहा बिटिसिआवबो UPPLखौ फेजेनजोबनानै सानथ्र'नो हायै सिमाङावबो सानै दिनै बिपिएफखौ सरकाराव लानानै फैबाय नाथाय साननांगौ खोथा बिसोर बिथांमोनहा दिनै बुंदों बेनिखायनो जोंखौ गाद्दारि खालामदों सोर खालामदों बिपिएफआ जोंखौ गाद्दारि खालामबाय मानोना जों बिसोरखौ 28टा कनस्टिटुयेन्सियाव जों देरहा होदोंमोन नाथाय बिसोरो जोंखौ दिनै नेग्लेक्ट खालामनानै मुस्लिमफोरनि माइनरिटि सुबुंफोरनि भट लानानै बिथांमोना दिनै फिन आरो बिजेपिजों एलायन्स जानानै दिनै सरकार सालायबाय स' बेनि थाखाय बिथांमोना बिराद दुखु मोनबाय बेनिखायनो बिथांमोना होनदों जे माब्लाबाबो माइनरिटि सुबुंफ्रा मुस्लिमफ्रा बिजेपिनो भट होआ बे आंनि बुंनाय नङा स्पष्ट खालामना होदों बिथांमोना दाखालि साननैसो सिगाङावनो ओंखायनो बेनिखायनो बिथांमोना दिनै बुंदों सरकार दानाय लोगो लोगोनो बिथांमोना बिराद रायदों सोंखारिदों हाग्रामा महिलारि सारखौ जे बिनिखाय जोङो बुजिनो हानांगोन फारसेथिं रुपम रयनि बाथ्रा फैदों रुपम रयनि बाथ्राखौ आङो दा बेलासियाव नोंथांमोननो होगोन जे नोंथांमोना दा बेलासियाव मोनगोन बाथ्राया बेनो रायजो राजा नोंथांमोनहा गोथौयै गुवारै जों सिन्था खालामनानै जेब्ला जों नायगोन अब्ला जों मोनदांगोन कि थारैनो ओइबार एमएलएआव सोर देरहागोन जों नंगौ जोङो जुदि बिटिसि इलेक्सनानो जा बा एमएलए इलेक्सनानो जायाथों मानो बावहाय जुदि जोङो देरहानांगौ दंब्ला जोंनि हारिनि भटजोंल' जों देरहाया मानो जोंनि हारिनि भटआ 50-50 दङ 50-50 आरो बुंनो थाङोब्ला 50नि बारा UPPLजों दङ
UPPL 60% दङ आरो BPF जों 40% दङ नाथाय बिनिखायनो दा जोंनो माइनरिटि भाइफोरनि भट नांगौ आरो आदिबासि भाइफोरनि भट नांगौ राजबंशीनि भट नांगौ बिभिन्न जाति जनगोष्ठीनि भट नांदेरगौ दा बेखौ जोङो बुंनो हाखाबाय थेवब्लाबो जोंनि BTCआव सेकेन्ड लार्जेस्ट पपुलेसन गोनां हारि होननानै बुङोबा माइनरिटि भाइफोर दा बिनिखायनो माइनरिटि भाइफ्रा जायनो भट होगोन बेनो देरहागोन दिनै कंग्रेसनि केन्डिडेटफ्राबो दिनै फोसावदिं मेलाव थांनानै आरो बिथांनि दैदेनगिरिफ्राबो बुंदों जे एनडिएनो भट होनाय मानि BPFनो भट होनाय BPFनो भट होनाय मानि एनडिएनो भट होनाय डेट मिन्स BJPनो भट होनाय अब्ला BJPखौ सापर्ट खालामनाय नैबे बाथ्राया गोसारदों आरो रिसेन्टलि सानब्रै सानबानि सिगां नोंथांमोना नुदों गसाइगावआव मोनसे पस्टार लागायनाय इलेक्सननि पस्टार लागायनाय नोंथांमोना नुदों नाथाय बेखौ दा बोखारफिनबाय सानसेबो थायाखै होननानै आं मिथिदों आंनो खिथाहरनाय मथेबा बे सानसेबो थायाखै आरो बेखौ आङो सासे माइनरिटि सुबुङा बेखौ पस्ट होदोंमोन बिथाङा होनदों नै BJP गभर्नमेन्टआ जोंखौ इलेक्सन खालामनो नागिरदों बेनिखायनो जों बयबो BJPनो भट होदो होननानै एबा BPFनो भट होदो होननानै बिथाङा बुंदोंमोन नाथाय बेनि गेजेरावबो बिराद सरसा जादों बेखौ बुंदों नोङो BJPनि दालाल नामा नोङो BPFनि दालाल नामा होननानै दा गतिके गासैबो बाथ्राखौ जों सालिजारि खालामनांगोन जोंनि मानसिफ्रा जों बुजिनांसिगोन थारैनो थासारिया बबेजों खारमारदों जोङो भटखौ जों आद्रि खालामगोन नामा ना माब्रै बे गासैबो बाथ्राखौ लानानै दिनै जोंनि गेजेराव मोनसे गोनो गोथो बाथ्रायाबो फैदों हारे BPFआ थांमारगोन नामा हारे अब्ला UPPLआ थांमारसिगोन नामा कुइसन जादों दा कुइसनाबो नंगौ जों कुइसनबो खालामखानांगोन आरो नोंबो आंबो साननांगोन दिनै नोंथांमोना नुदों जयनिंनि मुङाव जयनिं जयनिंनि मुङाव जयनिं जयनिंनि मुङाव जयनिं जयनिं जाहादों सरासनस्रा रायजो राजाफोरखौ जयनिं जाहादों ओरैबो जाहादों नाथाय फैसा मोनैनि बोराबलायदों जोंखौ ओरैनो माला गानहोदों जोंखौ ओरैनो आखाइ थिखोहोदों जोंखौ ओरैनो सारेन्डार खालामदों नाथाय जों थाइसेबो होआखै अब्ला जों मा लाब होननानै बिथांमोना दिनै जेराव दं बेयावनो थाबसिननाय बाथ्राया जोंनि गेजेराव गोसारदों दा रायजो जा नोंथांमोन फैगासिनो दङ 9 एप्रिल बे 9 एप्रिलाव नोंथांमोना सोरनो भट होदो बे नोंथांमोननि सायाव सोनारबाय मानोना आं दिनै नोंथांमोननो आं बुंनानै होनाय नङा जे BPFनो भट हो जे UPPLनो भट हो बा कंग्रेसनो भट हो बा सोरबानो भट हो आं जिबनावबो बुङा खालि आं नोंथांमोननो आं सालिजारि खालामनानै होबाय थादों आं नोंथांमोननो बुंफ्रुनानै होदों जे थासारिया बोरैजों खारदों आरो सोर बबे जाथि बबे जनगोष्ठीफ्रा मा बाथ्रा बुंदों आङोथ' इन्ट्र'भिउ होजोब्बाय आं खुद आंनो बानायनानै जुदि बुंनायब्ला बे आलादा बाथ्रा आं गावनो सोरनोबा भट होजानो लुगैनानै आं कनस्पिरेन्सि बानायनानै जुदि आं भिडिअखौ बुंनायबा बे आलादा बाथ्रा नोंथांमोना भिडिअआव नुदों आंनो इन्ट्र'भिउ होदों बिनिफ्राय नोंथांमोना मा बुजिखो बिथांमोना माइनरिटि भाइफ्रा दिनै बुंदों बिथांमोना दे चिराङावबो होनदों रनजित एबा फेरेंगा जायखौ होनना बुङो बिथांखौनो दिनै देरहाहोगोन बिथांमोना BPFनो भट होआ BPFनो भट होनाय माने BJPनो भट होनाय BJPनो भट होनाय माने BPFनो भट होनाय बिथांमोना बे बाथ्राखौ स्पष्ट होनदों मानोना आं बुङाखै आङो बिसोरनि बुंनाय बाथ्राखौसो लानानै नोंथांमोना आङो फारि फारि फोरमायगासिनो दं सोमजायगासिनो दं दा बेखौनो लानानै नोंथांमोनहा जायजों सापर्टार दं भटखौ होदो आरो सिन्था खालामदो गमामायैनो थासारिया बोरै जामारगोन थासारिया बबे लामाजों खारमारगोन खिन्थु बोरैबा जुदि आसामाव आं होनखाबाय बोरैबा जुदि UPPLआ जुदि MLAफ्रा देरहालांजोबमारोब्ला ओरैबायदि थासारिया मिडिलाव थागोन खिन्थु मानो BTCआव BPF सरकार जाबाय स्टेटआव ओरै UPPL थाबाय बिराद मोजां जागोन थारमाने जौगानायनि खामानि जानो हागौ आंनि मोन्दांथिखौसो आं बुंदोंथ' दा बेनिखायनो रायजो जा नोंथांमोन जोबनायाव आं बेखौनो मोनसे खावलायनो नागिरबाय जे नोंथांमोनहा गोसो गोरबो बिबेकजों साननानै भटखौ होय मानोना एबारनि भटआ बिराद क्रिटिकेल आरो नोंथांमोनहा जोबोद गोजौ सिन्था खालामनानै साननानै भटखौ होलायदो थिग मोजां दैदेनगिरिफोरनो जाय दैदेनगिरिफोरनि खुगानि रावफ्रा माबायदि नोंथांमोना बेखौबो जाज खालाम नायबिजिर बे माबायदि बुङो बे माबायदि रायलायमारो सोरबा सासे बुंबानो हय नङा नोंथांमोनाबो बयनिबो आखायाव एन्ड्रइड मबाइल दं दायो बे एन्ड्रइड मबाइलखौ नोंथांमोना नायनानै सालिजारि खालामदो
बुस्थुआ बोरै जामारदों आरो सोनो भट होयोबा जोङो मोजां एबसलिउटलि जों मेजरिटियाव जों देरहानो हागोन बा जोङो सरकार दानो सिथारा जाय सरकार दायाथों मानो बेखौ मदद होनो हागोन स' बैफोरबायदि दल हानजानो नोंथांमोना भट होगोन आं मिथिगौ नोंथांमोना बिपिएफनो भट होखागोन आं मिथिगौ नोंथांमोना इउपिपिएलनो भट होखागोन नंगौ बिटिसिआव मोननैल' पार्टिखा स' बे मोननै पार्टिनिनो नोंथांमोना भटखौ होदो आरो होनानै मोजां मोजां बिजाथिफोरखौ देरहाहोनानै जेनेबा नोंनि आंनि रायजो राजाफोरनि थाखाय जौगानाय खामानिखौ मावफुंनो हायो आं बेखिनिखौ बुंबाय आरो आं दा बेलासियाव आङो होगोन जे बावखुंग्रि कनस्टिटिउन्सियाव लानानै दा बिराद दाङा बाजि जाना दं बेखौ आं दा बुंगोन गोजोन्थों